तो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरोना नोंथांमोना जानो हागौ बे आंनि थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो भिडिअखौ मिथिबाय। तो होनब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना मानो होननानै बुङोबा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ नङा होमब्ला थौदो होनबालाय मानोथो गोबाव खालामबाय थानो आरोना डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनोसै। खेबसे नुनायावनो आं पागला जाबाय। मानोथो पागला जाया जानो आरो जोंफोरबायदि हेन्डसम आयो दारि गाबसिं गाबसिं थानायावलाय मानोथो नोंसोरबायदि मानसिया पागला जाया जानो नङा होमब्ला। आंखौबा गस्ला गाननानै भिडिअ बानायनायनि नोगोर रायहरोमोन ना नोंसोरो। रायगोनथ' आरो मानो राया जानो गावआ थान्दा बोथोरबाबो गुसुं गुसुं गानोमोन नालाय ओंखायनो नोंखौ रायोमोन आरो बेसो आरोना। समझ रहे हो समझ रहे हो जाय जाय रायग्रा दा मानो गावस्रा गानखो। कौन है ये लोग कहां से आते हैं हा माला दा बिसोरनि दिनाव गरम बोथोरा सफैबाय नालाय ओंखायनो बिसोर गुसुं गुसुं गानो आरो नोङो माला थान्दा बोथोरावबो गावआ गुसुं गुसुं गाननानै रिल्स बानायोमोन ना ओंखायनो नोंखौ खोंगो जादों आरो बिसोरना। यही नहीं अभी और सुनिए। फेन्दा नुजालायनाय ओरै साइस नुजालायनाय गरमहाय लोगोफोर नुजायाखै दा नोंना घन्टा। जानला मोनलाखासो मानसिफोरानो माबा रिल्स बानायनायखौ बुजियाखैमोन बिसोरनो खान्दा खान्दा गाननानैसो रिल्स बानायोमोन ना ओंखायनो बिसोरो बुजिथाराखै आरो रिल्स बानायनायनि थाखायसो गानोमोन होननानै। कैसा लगा मेरा मजाक? फाग्लिफोर हारसावा गोसथोनाया बेबायदि जाजागोन नै सिख्लाफोर मोनथिबायना नोंसोरो हारसा हौवाफोरखौ बांगाल हौवाफोरखौ गोसो थोयोब्ला माबायदि जायो मिथिगौ। नै बाजैनि बुंनायखौ खोनासंनानै ला नोंसोरो साला फाग्लिफोर। जों प्यारी समझ गई। बर'फोर सेंग्रा हेन्डसम थानायावबो बांगाल हौवाफोरखौ गोसो थोयो। नै बाजैनिखौ खोनासंनाय बाजैनिखौ। अरे कहना क्या चाहते हो? फाग्लिफोर हारसावा गोसथोनाया बेबायदि जाजागोन नोंसोरो हारसा हौवाफोरखौल' बासिनो दा जाय हारसा हौवाफोरखौ गोसथोयो बेबायदि जाजागोन नोंसोरो। बर' हौवाफ्रानो खत्त' सुन्दर दं बर'फोरखौ लाबा मा जायो बैथालिफोर। ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ। तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन आरोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। तो लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनाया नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाङा आरोना स' आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो आरोना जायफोरनाखि आंनि चेनेलावहाय गोदान अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाङो आरोना। थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनफिनगोन बाय बाय।